मारै दं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय आरो ना नै नायदो जों गामिनि सेंग्राफोरखौ नायदो आरो ना नै मा बाइक सालायो जोंनि गामियाव लेजेन्ड गोजा आरोखि ना नै स्पर्ट्स बाइक गोजा सोरबा MT सोरबा RS सोरबा NS ओइ हनै मफेना मोनसे ओइ जुम जाया आंनिसै आरो नोगोद सिख्लाफोरबो नुयो आरो ना फालो फालो दिनथ' देवबार दिन ना लोगोफोर लाइक खालामो दा बावर ना लोगोफोर नोंबो नुलांबाय थागोन बिदि भिडिअखौ जोंनि गामिनि दनफोर आरो ना बिसोर गामिनि सेंग्राफोर माबायदि मोनदों लोगोफोर नोंथांमोना नायनानै ब्लग खालामलाबाय बिदिनो खादा नै माबा माबि होनो लोगोफोर नायदो बे NS आरो ना नै बेसेबांथाय 160 NS 160 ओरैहाय दङ RS स्कुटि मा मोनलाय स्कुटिया नै सिथा खालामबाय लोगोफोर आयौ नै खालामजोब्बाय आरो सा गंसे जोङो नै NS दं NS 160 गोदानल'खा नै लोगोफोर वाव मोजांलै जोंनिया रांखोबा दं रांखोबा ओइ बा मारै मोनदों ब्लग खालामलाबाय जों नोंसाय जों गामिनि मानसिफ्रा आं ओंखाम बायोलै बाफोर जायालै गामिनि मानसिफ्रा मा होनबावनो लोगोफोर लाजिलाबायो आरो ना ब्लग खालामबानो मिनिलाबायो ओंखायनो गामियाव ब्लग खालामबाय आं लोगोफोर बिदिनो आरो ना जोङो लोगो सासे दं इउटुबार नै गाननावरा माबा मोनसे बुंहरदो आंनि अडियेन्सफोरखौ माबा मोनसे बुंहरदोरा नाङालै बिदिनो दा नै आं ओंखायनो गामियाव बायोलै ब्लग खालामो मिनिलाबायो जावलाबायोसो बे ना खबर सबर मोजां दा बिदिनो दा आं ओंखाम बासैलै गामियाव ब्लग खालामो लोगोफोर नोंथांमोना एसे खामेन्ट खालामना बुंहरसै आरो नोंथांमोना एसे बुंहरदो आरो ना लोगोफोर मानि थाखाय लाजियो गामिनि सेंग्राफ्रा जों गामिनि सेंग्राफ्रा आं हाले आरो ना बिसोर मा सानो दिमागफ्राव मा सानोथाय आं बेखौ मिथिले आरो ना माबा नै ओरै आं गारि दं लोगोफोर बेजोंनो बेरायो आं नै हिर' हन्डा फुराना मडेल आरो ना बेजोंनो टाइम पास खालामलाबायो आं ओमफ्राय माबा ब्लग खालामब्लाबो लोगोफोरा बिदि माबा माबिसो होनलाबायो लाजिलाबायोसो लाजिनानै खालामनाय नुखाबाय ना नोंसोर लोगोफोर नायदो नै एखे लामानि मानसिफोर खिथार नायलांलाबायोसो गोदाव सोरावसो सायख' गोजासो मानसिफ्रानो नोंसोर मिनिलाबायगोनसो नै नायरा लोगोफोर ना मिनिलाबायगोनसो अट'नि मानसिफ्रा बिदि जायो गामिनि मानसिफ्रा थै जायालै दे थ' लोगोफोर नोंथांमोना गामिनि ब्लग बानायनायाव नोंथांमोना माबायदि मोनदों आरो ना खामेन्ट खालामना बुंहरदो आरो ना थ' खामेन्ट खालामबा लोगोफोर माबायदि मोनो गामिनि मानसिफ्रा बिदिनो आरो ना मा होनबावनो ना नोंथांमोननि गामियावबो बिदिनो जानो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा माबा ब्लग खालामबा बिदिनो लाजिलाबाय जानो हागौ दा नै आं माबा खालबाराव दं आरो ना गसंलाबाय फैदों ओरैनो टाइम पासनो ओइयाव दं आरो ना लोगोफोरा नै माबा खाथियाव थांदेरलानो होसोखालाबायना थांदोंमोन लोगोफोर फाग्ला आरो ना मा होनबावनो गामिनि मानसिफोरखौ लोगोफोर दा नोंथांमोनाबो एसे माने उसुबिदा मोनदों जानो हागौ आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ भिडिअ बानायबा बिदिनो सानगोन बिदिनो जायो जानो हागौ माने सोरबा इउटुबार थानानै भिडिअ खालामोबा लाजिलाबाय जानो हागौ नोंसोरबो बिदिनो आरो ना मा होनबावनो ना सोरबा सासेनि बिदि ब्लग खालामनाय मानायाव बिदि मिनिनाय एक्सुवेलि लोगोफ्रा बिदिनो आरो ना गामिनि मानसिफ्रा मा होनबावनो ना नोंथांमोनाबो मिथिखायो लोगोफोर थ' लोगोफोर बिदिनो आरो ना गामिनि मानसिफ्रा माथो बुंबावनाय लोगोफ्रा लाजियो ओमफ्राय नै सोरबा भिडिअ नायदों मादों आरोखि ना थ' लोगोफोर बादो बिदिफोरखौ ना मा होनो थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव आरो ना बेनोसै आरो जास्ट टाइम पास आरो ना लोगोफोर ओरैनो टाइम पास भिडिअ खालामदों ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा मा होनबावनाय लोगोफ्रा बिदिनो लाजिलाबायो ब्लग खालामबानो ओंखायनो खालामबाय आरो ना गामिफ्राव बिदिनो स्रि स्रि थानाया मोजां आरो ना दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लाबावगोन आं नोंथांमोना मोजां मोनोबा कमेन्ट खालामहरदो लोगोफोर माबायदि मोनदों भिडिअखौ थ' बेनो आरो ना दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो जास्ट एन्टारटेनमेन्टसो देखायदों आरो ना लोगोफोर आं बे ब्लग खालामनाया माने नोंथांमोननो जास्ट एन्टारटेनमेन्टसो आरो ना इयो जेन'बा गामिफ्राव माबायदि गामिफ्राव जेन'बा सेंग्रा सिख्लाफ्रा माबायदि लाजियो भिडिअफोर बानायबा नै बिदिनो आरो ना बे मोनसे एग्जाम्पोल आरो ना थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय